सुग्रीब बर'आ जाहैबाय सासे गोख्रों बर' जोहोलावमोन। बिथाङा बैसो जाजेननायनिफ्रायनो सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो NDB याव हाबनानै सासे गोख्रों जुद्धा महरै बाहागो लादों। NDB संगठननि गोबां माने गिथाव बाथाव खामानिफ्राव बा अपारेशनफ्राव बिथाङा बाहागो लादोंमोन होननानै जों बिनि लोगोफोरनिफ्राय जों दा मिथिनो मोनदों। 2015 निफ्राय बिथाङा आंनि समस्तिनि सिङाव थायो आरो 2015 निफ्राय आंजों राजनितिकआव ओंखारफादों। बिथाङा NDB खौ सासे मा हिसाबै NDB आव थाबाय थायाब्लानो राजनितिकआव ओंखारबोदोंमोन आरो ओनसोलनि जौगानाय आरो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो इच्छा जानानै आंजों राजनितिकआव ओंखारफादों। आरो आं जि दिननिफ्राय लोगो मोनदों सुग्रीबनि गोसोनि बाथ्रा, बिनि सिनसियारिटि, बिनि अनेस्टि, समग्र बुस्थुखौ आं मिथिदों। बिथाङा गियाल'ना खामानि मावोमोन, रावनिबो गाज्रि मावामोन, मोजां सिन्था खालायोमोन। जेब्लानो गाज्रि सोरनिबा खामानि मावनाय बा बुंनायफोरखौ बिथाङा सम्मुखीन जानाङो अब्ला जोबोद दुखु मोनोमोन आरो सुद्रायनो थाखाय बिथाङा बुङोमोन मानसिफोरखौ। दा जोबथारनाय आंनि जि दुखुनि खोथाया जाहैबाय थांनाय आंनि इलेक्सनाव 2020 सनाव UPPL आरो एबसुनि सेंग्राफ्रा बिराद अयनाय भाबै बिथांखौ खुंग्रिंनि स्कुलाव अन्थाइ खुबै खुबै जोबोद माने गिलु बालु आघात खालामदों। खर'आ जिजोबदों, थै रना रनि जाजोबदों, आखाइ बायदों, बहुद बिथांखौ अयनाय भाबै बे रोखोम इलेक्सनाव भट दिनाव बे रोखोम खालामदों। आरो इसोरनि अननायाव हस्पिटालाव बिथाङा मोजां जाफिनदों। नाथाय सुगार आरो बिथाङा माखासे माने प्रब्लेम डिप्रेसन फैनानै डिप्रेसनबो फैदोंमोन आरो देहाया प्रब्लेम फैदों। जेब्ला डिप्रेसन फैयो बेफोरबायदि जाथायफोरनि थाखाय देहाया गाज्रि जालांखायो। बे हिसाबै बिथाङा नै दाखालि रुंसारि जानानै थांदों। बिथांनिया दा फरायफुबाय थानाय सासे फिसाजो थालांदों आरो बिनि अनजालि बिसोरनि थाखाय दा न'खराव रावबो गैला, बिसि दङ आरो फिसाला कलेजाव फरायनाय आरो फिसाजो क्लास 9 आव फरायनाय दं। आङो बयबो समाजनि गोरों गोरा बिथांमोनखौ दिनै खावलायदों बे मेम'रियेल सार्भिसाव जे बिथाङाथ' थांबाय, मोनफ्रोमबो जोबनायहा मोनसे जागायनाय थायो। दा बिफानि दिनावहाय गथ'फ्रा जेरैबायदि जिबन खांदोंमोन, दा बिफा गैयिनिफ्राय गोदान जिबन खांफिननांगोन। ओंखायनो बिथांमोननो सहाय सहायता नांगौ आरो जिहेतु खामायनायनि जेबो लामा गैया बिमाहा, बेखायनो जोंनि समाजनि नेताफ्रानो बा समाजनि मानसिफ्रानो बयबो एसे एनै सहाय सहायता खालामलायनानै बिनि गथ' सानैखौ लेखा गोरों जाजासे आरो गावसोर आथिङाव गसंनो हाजासे जों सहाय सहायता खालामनो नांगोन होननानै आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों।